लोगोफोर आं बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बरायनो लाना फैबाय नोंथांमोनखौ नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै टपिक लाना फैदों। गिबियावनो आं फोरमायग्रोनो सानो बे आंनि मोजां मोननाय स्पेसियेल आर'नाइ आरो दंबाय मोनसे कालार गोसोम आगरा गोमो जानांगौ बेखौबो आं जोबोद मोजां मोनो। बेखौ नोंथांमोननो पार्सनेलि आंनि मोजां मोननायखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। नाथाय मोनसे बाथ्रा बेनो आरो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलांजोब आरो नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों जोबोद दुखुनांथावबो गोजोनथावबो आरो सानै हरैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो नोंथांमोना फुरा नायलां आरो नोंथांमोना आंनो कमेन्ट होबानो जाबाय आरो ना आरो बेखौबो कमेन्ट खालाम सोर बबे माबे कालारखौ आर'नाइखौ मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। मोननै टपिक फार्स्ट टपिकखौ आं खोन्थाग्रोनि आंनि इउटुब चेनेलखौ बेन खालामनो सासे जोंनिनो बर' सुबुं ओंखारदों बिनि मुंखौ आङो फोसावना होनाय जासिगोन दे। आं गिलायलाङो दे बियो आंखौ कमिटि खालामहरदों ना फानि बानायहरदों आं मिथिया नाथाय माबा आङो मोनसे इउटुबाव सिन थालांथों जुदि बेन जाबाय बायोबा नोंथांजोखौनो आं हमनाय जागोन। बेनि मुंखौ आं फोरमायथिनो सानदों नोंथांमोना सिनाव नायबानो जाबाय। सन्तोषी बसुमतारी बेनि मुङा ओमफ्राय बे कमेन्टआव लिरदों नोंनि इउटुब बेन खालामगोन दे मोजांबासो मोजां। आंखौ मा गोरोन्थि नुदों आंनि इउटुब चेनेलखौ बेन खालामनो मा गोरोन्थि नुदों आंनि इउटुब चेनेलाव मा गोरोन्थि नुदों आं फोरमायनो सानो आंनाव वाट्सएप नाम्बार दं डिसक्रिपसनाव आं बेयाव गासै नोंथांमोननि थाखाय मददनि थाखाय बे वाट्सएप नाम्बारखौ होनानै दोनदों। जायफोर जयेन जानो गोसो जयेन जानाबो थानो हागोन आरो जायफोर मदद नागिरदों मददनि थाखायबो होनो हागोन आं मददनि थाखायबो जायफोरा प्रब्लेम जानानै दङ जायफोरा न'खरनि दुखु दिखारजों सोरबा मानसि सुबुं थैनानै थांनाय माबा मोनसे खैफोद जानाय आं मददनि थाखायसो आंनि सोरां लामा बर' चेनेला आं गिबियावबो बेबायदिनो बानायदोंमोन गेजेर खन्द'आव आं नागारथ'दोंमोन। ओरैबायदि जानानै फैयो मोनसे बाथ्रा आं बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायबावनोसै सिगाङाव आं बुंदोंमोन आरो आं बुंबावगोन मानो होनब्ला ओरैबायदि जाथाय जादों दा बे काहिनियानो आं रुजुलांनो हमदों। दा बेथ' बेसै सिन थासिगोन जाय आंनि इउटुब चेनेलखौ बेन खालामनो ओंखारदों धेमालि ना कमिटि ना फानि आं बेखौ मिथिला जुदि मालाबाफोर जुदि बेन जायोबा नोंथांजोखौ आङो केस होनाय जागोन खिन्थु मिथिना लाखा कमेन्टआव थाबथाबना आंनो रिप्लाय हरफिन हरसा बुंदों ना मिसा बुंदों जेबो नङा होमबाबो आं फोरमायना होनाय जाबाय। जा मोनसे दुखुनांथाव खौरां दंबायो आरोना जायखिजाया आं गिबियाव बेखौ खोन्थाग्रोनो सानदों। आं गोबां सुबुंनिना सोरबा हिन्जाव खारनाय सोरबा हौवा खारनाय सोरबा हिन्जाव गोमानाय बेफोरबायदि आं गथ'फोर गोमानाय बेफोरबायदिखौ आं जोबोद मदद खालामबोदोंमोन दे आंनि उननि भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबायानो जानांगौ। आरो आंहा गेजेर खन्द' बेफोरबायदि प्रब्लेम फैदों जे एगजामपोल आंखौनो आं हमना लानोसै आं रावखौ बुङा नोंथांमोना बुजिनो थाखायसो दे आं सासे हिन्जावखौ लाना खारबाय हा सासे हौवा गोनांखाय हिन्जावखौ आं लाना खारबाय हा ओमफ्राय मा जाखो जाय हौवाया हिन्जाव खारजाबाय हा ओमफ्राय बे हौवाया हिन्जाव खारजाबाय नालाय आंहाथ' वाट्सएप नम्बर होनाय दंखायो आंनि वाट्सएप नम्बर होनायाव आंहा बिदि प्रब्लेम जादों आं माने बारदे सिरियास बारदे प्रब्लेमथारबा आङो कल हरथारो आरोना बारदे माने जिखुनु आंनो वाट्सएप भिडिअ हरो नालाय नै बेखौ खालाम बिदि खालाम माबा मोनसे एड्रेस मोनाबा माबा मोनसे प्रब्लेम जानो मोनाबा आंहाबो भिडिअ हगारनो प्रब्लेम जायोना बेनिखायनो आङो मा खालामो गोसो जानानै आंनाव गोसो गुदुं जानानै आं फन हरफिननानै मोजाङै डिटेल्सखौ आं मिथिना लानानैसो आं भिडिअखौ नागारो हा ओमफ्राय बेयाव मा जानोसै सोरबा हौवाफ्रा मा खालामसै बै जिखुनु जाय खालामजाग्रा आरोना दायखौ मावनानै लाबाय हा मालायनि हिन्जावखौ लाना खारनानै ओमफ्राय आंखौसो दाय जाहरनोसै आंनि गोसोबाथाय आं भिडिअखौ नागाराखैथ' आं बेयाव मदद होनोसो फैदों आं बेयाव आरो जाय गोरोन्थि मावग्राफोर माने गोरोन्थिखौ बयहाबो मावखायो सुद्रायफिननो थाखायसो जों भिडिअ नागारनाय जायो। मानो होनब्ला नोंहाबो मोनसे लाइफ दङ बेहाबो मोनसे लाइफ दं नों मालायनि मालायनि हौवा गोनां हिन्जावफोरखौ नों जुदि बेलेग हौवाया जुदि लाना खारोब्ला बिनि न'खरा थेर बेथेर जागोन नोंबो मिथिखागौ जाय लाना खारग्रा ओंखायनोथ' बेफोरबायदि सुबुंफोरानो दा आंखौ माने कमप्लेन हरफिनो मानो भिडिअ नागारदों मानो बेबायदि खालामदों नोंलाय होननानै आंखौ दाय जानो दरखार गैया जाय सुबुङानो न'खरनि गारजेन आंथ' रावखौबो सिनाया आंनाव वाट्सएपाव हरो फन खालामो रायज्लायो हो बिनिफ्रायसो आं गासैबो बाथ्राखौ मिथिनानैसो आं ससे आंनि खुगानि बुंनाय रावजों आं मोनसे मटिभेट बाथ्राजों नोंथांमोननो फोरमायो नै बिदि जादों बेफोरबायदि खालामनाङा बेफोरबायदि गोरोन्थि जायो होननानै आं फोरमायनासो होयो नाथाय जाथायखौबो आं फोरमायलांनानै खोन्थानासो होयो ओमफ्राय बेफोरबायदिनो खारजाबाय नालाय ना नालाय बेहाथ' दुखुआव थाखागोन ना गावनि हिन्जावखौ बयबो नागिरगोन गावनि गथ'खौ बयहाबो नागिरखागोन आंनि भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मोनफिननो थाखाय गावनि हिन्जावखौ बयबो हास्थायखायो एगजामपोल जाय दाय मावग्रा न'खर दिनै सोरबा बिमायानो गोमाबाय सोरबा नोंनि बिनानावानो गोमाबाय नङा होमबा
होमबा नोंबो मा खालामगोन ससियेल मिडियानि गेजेरजों मददखौ लानांगौ जागोन ओंखायनो बयबो एखे समान गोरोन्थिखौ जों बयबो मावो दुखु मोननानै थानोबो दरखार गैया आरो आं बिदिखौ होबाथाय आं डिलिट खालामफिननो बायो आं दा सानगासिनो दङ आं मोनसे प्लान लादों जिखिनि नोंथांमोना इउटुब बेफोरबायदि दाय मावनाया ना बोसोरबानि बा 6 बोसोरनि सेंग्रा आरो सिख्लाफोरनिखौ आं कनसिडार होनो सानो मानि थाखाय होनबा जुदि सेंग्रायाबो सासे हाबा जाखानाय हिन्जावखौ लाना खारदोंबा बेखौ आं एसे कनसिडार होगोन आरो जाय सिख्लायाबो सोरबा हाबा जाखानाय हौवाखौ लाना थांदोंबा आं बेखौ कनसिडार होगोन मानि थाखाय कनसिडार होगोन आं बे भिडिअनि दारै नोंथांमोनखौ जुदि बरनाम होबायबा माबा मोनसे नोंसोर लाजि फोनांबायबा 5 बोसोर बा 6 बोसोरनि उनाव आं बे भिडिअखौ डिलिट खालामनाय जागोन मिथिबायना आं दिनै रोखा फोरमायना होबाय ओंखायनोथ' आंखौ दुखु मोननो गोनांथि गैया आरो जोंनि बर'फ्रा बुजिनानै मानो बेफोरबायदि मावबाय थायो बर' सिख्लाया जोबनो थांदों ना बर' सेंग्राया जोबनो थांदों बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव आं गिबियावनो फोरमायो दा बे खाहिनि आरो मोनसे लाना फैदों दा नोंथांमोननो फोरमायनोसै सासे हिन्जाव हाबा जानाय आं मुंखौ लाला माने बुजिथों बिनि बेला आं माने मिथिनानै दङ आं नोंथांमोननो फोरमायनो हायाखै गोसोआवनो आङो लाखिनानै दोनदों आजिल' सप्तासे जाबाय आं गोसोआव माने गुद मोनगासिनो आंनि गोसोआव माने दिनै बिनि दारैनो आरो बे हिन्जावनि दारैनो बियो आरो बेबायदिनो लाइ मोनलांबाय थागोन खालामलांबाय थागोन जुदि आरो बेबायदि आरो खेबसे कमप्लेन फैबावोबा आं बे हिन्जावखौ आं फुल डिटेल्सखौ आं लानानै भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन दै आंखौ गाज्रि मोननो मोननाय नङा दै बे हिन्जावा आरोना एसल' होनना बुंनोसै आं नोंखौ आङो जे फुरा आरो नों बेबायदि खेबसे मावबावोबा नोंनि थाखाय आं फुरा डिटेल्सखौ लानानै आं भिडिअ बानायनाय जागोन खिन्थु बेफोरबायदि नङा नों सुद्राय आं नोंखौ अनदों आं नङाबा डाइरेक्टलि आं भिडिअजों नागारना होगौमोन आंनि भिडिअखौ नायदोंबा आरोना दा आं रायजो राजाफ्राबो मिथिनो हानाय बायदि आरो बेफोरबायदियाव आगान सुरै बायदि आं दा बे बाथ्राखौ बुंनो लाना फैदों मानो होनब्ला भिडिअखौ फुरा नायलां आं नोंथांमोननो बे एसल' होननोसै आं फुरा फट'खौबो होनानै ब्लाड खालामना होदों आरो आरोना फार्स्टआव जयो आं फुरा खोन्थाला माने आंखौ कनसिडार होदों मानो होनबा फिसा सानै दङ बेहा फिसा सानै दङ बियो आरो हौवाखौ नागारनानै गावनि बिमा बिफानि न'खराव थांनानै थाहैबाय बिनिफ्राय बेयो गुवाहाटियाव खामानि मावनो थांनानै मा जाहैदों अखमिया सेंग्रा गोसथोना बेखौ ज्राव गारबाय सासे बोराय हौवाखौ मोजां मोना बेखौबो ज्राव गारबाय दा बांगाल हौवाजों लाइन मारिगासिनो आं बेखौ खोनादों नाथाय बेफोरबायदि दाजा गावनि हौवाखौ गारसिगोन सानै हौवाखौ नागारनानै दा सासे बांगाल हौवाजों लाइनाव दङ गावनि हौवाखौ नागारनायजों लोगोसे 3 जाबाय फिसा 2 दङ दा मोनसे बाथ्रा बेखौनो बुंनोसै मोनसे न'खराव जाथाय जायो बिसि फिसायनि नाथाय हौवानावबो गोरोन्थि थायो हिन्जावनावबो गोरोन्थि थायो खिन्थु हिन्जावबो साननो हायो आंनि हौवायानो गाज्रिखा नाथाय गावनि आखलखौबो सानना नाय आंनि आखला जादों जायाखै हौवाया आंखौ माखौ साबजादों माखौ साबजायाखै माखौ मोजां मोनदों माखौ मोजां मोनाखै हौवाफ्राथ' गासैबो गावनि हिन्जावखौ मोजां जाजानो लुगैनायसो बाथ्राखौ बुङो दे खिन्थु गावनि हिन्जावखौ गाज्रि जा नों गाज्रि जा होननानै रावबो थोना नोंखौ गाज्रि आखु नुदोंबासो हौवाया रायगोन हय बुगोनबो बेसो बाथ्राया आरो हिन्जावफ्राबो बिदिनो सोरबा हौवाया आखला गाज्रि जादोंबा हिन्जावाबो हौवाखौ रायगोन खिन्थु बेयाव बारगा नङा सानैबो खोथा गोरोबलायनानै न'खरखौ दानोसो नाजानांगौ दा जिखुना जालांबाय जेनेबा बे हौवायाबो दा हिन्जावजों नागारजाबाय दा बे हौवायाबो गोदान हिन्जाव लाबाय होनदों मानि थाखाय होनबा हिन्जावानो दा नै हौवाखौ नागारनानै दिनै गथ' सानैखौ लानानै न'खराव थाहैबाय फाथैलायबो बिसियाखैनो गासैबो बाथ्राखौ आं मिथिना दं फाथैलायखौ बिसियाखैनो दा रायजोफ्राबो दायथ' लायाखै फुल डिटेल्स मोना दा हौवानि रायजो हिन्जावनि रायजो फैलायनासो मिथिं जागोन दा बेखौबो बिसार लायासै दा होमबाबो बिदिनो द्र' जानानै दङ आरो दा हिन्जावसानि फारसे बा हिन्जावनि फारसे हिन्जावा दा बाहेरायाव खामानि मावनो थांनाया गथ' गथायनि थाखाय बाहेरायाव खामानि मावनो थांनाया दा हौवानिसो लाइन मारिनो थांनाय जादों नाथाय गावखौ दा नों बेसेबां दा नोंनि बैसोआ बेसेबांखौ मिथियो नाथाय बैसोआ 22-23 जाना होमब्लाबो गावखौ सुद्रायनो नाजा आंनि बुंनायखौ दुखु दामोन जों गासिबो सुबुङानो जों गोरोन्थि मावो हा खिन्थु जों गावखौनो सुद्रायफिननो हानाय जोंनाव खेमथा थायो गियान थायो बेखायनो गावखौनो सुद्रायफिनो आरोना आं सुद्रायफिनजानो लुगैनासो बे भिडिअखौ बानायदों नों आंनि भिडिअखौ नायदोंबा गावखौनो सुद्रायफिन मानो होनब्ला बेफोरबादिजों संसार दानो हाया हौवाखौ गारलाय लालाय नोंनि लाइफआ बरबाद जागोन नों दा बैसो थानायावनो महर थानायावनो गथ' गथाय उन्दै थानायावनो नोंनि लाइफखौ नों दासिमबो मोजां दाफिननो हायो नों सानसे ओरैबायदि दुखुआव गोलैगोन ना नों गावखौनो मोदैया बेसेबां बोहैगोन मेगननिफ्राय हमख'नो हानाय नङा बुजिनानै ला गावनि समखौ ओरैनो मोन्दों होननानै नोंनि महरखौ ओरैनो मोन्दों होननानै रावनोबो दारान साननो गोनाङा गावनि फिउचार लाइफआसो बेखौ साननानै ला
आं बेनि थाखायसो दा बे बाथ्राखौ आं डाइरेक्टलि नों आंनि बुंनायजों बुजिथों होननानैसो बेफोरबायदि दाजा आरो दा बांगाल हौवाजोंबो लाइन मारिबाय थादोंनो बे बांगाल हौवाजों लाइन मारिनायखौ नों नागार जोंनि बर'आ बांगालफोरजों रुजुनायखौ लाबोआ गावनि बर' हौवाफोर दङ हाबा जाखोन्दा बिदिनो हौवा थैखोन्दा बेफोरबायदि दङ बेफोरबायदिजों सावरायलायनानै हाबा जाबानो जाबाय दा नोंनि हौवायाबो बेलेग हिनजाव लाबायबा आरो नोंनि हौवाया नोंखौ लाफिनलाबाबो नोंहाबो मोनसे लाइफ मोजां दाफिननो हायो बेखौ एसे सिन्था खालामनानै नाय आं बेखौसो बुंबाय आंनि रावजों आरो माखासे जोंनि बर' सुबुंफोर बेफोरबायदि हौवाजों नागारजाबाय होननानै गावखौ बेफोरबायदि दा खालाम सोरबाफोर बेफोरबायदि जानो गोसो दंब्ला आंखौ दुखु दामोन आं रावखौबो डाइरेक्टलि थांखिना बुङाखै जाय सुबुंखौ आङो मिथिदों गोसोआव माने गुद गुद मोनबाय थादों आं बेनिखायनो आं दा इउटुबनि दारै आं फोरमायना होबाय आरोना आरो जोंनि माखासे सुबुंफ्राबो जोंनि बुंनायजों बेफोरबायदियाव जानो हास्थायनाय दं बेफोरबायदि दाजाथों माने नोंसोरसो बरबाद जागोन जों बुजिनानै थायो गोसोआव दुखु मोनो नोंसोरसो संसारनि लुगैनाया साननैसोल' बैसो थांबानो गाबोननो सेस बेनिखायनो गावनि लाइफआव गेलेजानाय नङा ससियेल मिडियाआवथ' गेलेनो हायो नै गाबोन दिनै मोसानानै खिन्थु फिउचार लाइफआव गावनि लाइफखौ साननो गोनां बिसो दे आं हले बुंबाय थायो आंखौ दुखु दा मोनसे माबा मोनसे गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा आरो खेमा हो गावनिनो बर' इउटुबार होननानै आंखौ निमाहा आरो खेमा होदो एसेनोसै जय बर' हारिनि